Hello friends, welcome back. जायफ्रा खाथिनि नैबे बिफाङा अबेयाव दं मोनथिखायो जानांगौ। आं दा दंफैयो थुलुंगाफुरिनि नैबे उपेन्द्रनाथ फबनाय जायगायाव खुलुमबाय आरो ओरै बे खाथियाव लोगोनाव फैदोंमोन ओमफ्राय ओरैजाय लामाजों फैनाय हिसाबै ओरै हाबलांनो होननानै जायगाखौ नायनो माबायदि हाबनाय जाबाय आरो फैफेरनायाबो जानालाय गोबावजों खनसे फैनाय एसे नायलांसै होननानै हाबबाय। बे सेरजों थाबायदों नै बे उपेन्द्रनाथ फबनाय जायगा जेनेबा दा बेरायदों आरो एसे बेरायनोसै। लोगोफोर गाज्रि दामोन दे आं नैबे जुथाजों गोजाननिफ्रायसो थाबायदों जुथाजों थेवब्लाबो गाज्रि दामोन आङो माने बाव गाहैयाखै आरो जुथा माबानानै माबायाखै आं सेरजोंसो थाबायदों आरो माने बेवबो आरो मासे प्रब्लेम फैलायगोन माने ओरै गानानै थांबा जुथा गाननानै माने बाव थाङा आरो गोथार जायगा नालाय जोंनि माने हमनो मोजां साननानै लायो जों गोथार जायगा साननानै लायो बिबार माने बावनाय दङ बे जायगायाव ओमफ्राय आं बाव थाङा आरो दा आं गोजानावसो थादों नै जुथा गाननानै नेगेटिभ साननाङा आरो ना ओरैजाय एसे बेरायनोसै जायगाफोरखौ एसे साफा खालामना दोनोबा बेयाव माखासे जोंनि बर'नि बेफोर नेरसोन ना मोजां मोनो गोबावजों खनसे फैनाय नालाय बेफोरबायदि नुनो मोनगोन आरो एसे नै फाक्का ओरै गिदिंनो थाखाय बेखौथ' थाबायनो थाखायसो बानायखादों ओरैजाय गुवार जायगाया एसे बैयाव दङ माबा उपेन्द्रनाथनि मुसुखा माने मुर्तिथ' होना जोङो मुसुखासो होनगोन ओरैजाय आरो जायगाफ्रा एसे लेथ्रा जाना दङ सोरबाफोर फैनानै प्लास्टिक पाकेट टाकेट बिदि गारलाबायो बेफोरखौ बेरायनानै गारनो नाङा आरो एसे लामाजों फैनायखाय थाथ'नानै एसे जायगाखौ नुनानै हाबनो लुबैनानै हाबबाय मोजां मोनो बिदि जोंनि एसे गिदिर गोलाव रोंखा राखा माब्लाबाफोर सोरबा बयबो फैबा एसे हाबलांनाय बिदि नायनो फुरथि खालाम गोसोखौ मोजां मोनो थान्दा थाजिम जायगाया नैबेनिफ्राय ओरैजाय गिदिंनानै फैयोबा आरो जुदि ओमफ्राय ओरै थबस्र' फैयोबा नुखागोन आरो डाइरेक्ट नै ओरैजाय ओरै गिदिंनानै फैबाय आङो नैबे उपेन्द्रनाथनि आरो जुम खालामजानाय नङा खालामजागौमोन आङो खालामजाया आं बयबो थांला जुथा गाननानै आं थांला आरो बेयाव बेयाव माखासे लिरनाय दङ उपेन्द्रनाथनि हिस्ट'रि बेयाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथनि सोमोन्दै लिरनाय दं आरो ओरैजाय बिदि नुनो मोनगोन बेयो जाबाय दतमायाव दङ दतमानिफ्राय ओरैजाय सेरफांगुरिजों फैयोबा ओरै दतमा लामाजों फैयोबा नुनो मोनगोन लामायावनो मोखाङाव दंखायो थुलुंगाफुरियाव आरो दं थुलुंगाफुरि जायगायाव जायफ्रा खाथिनिखा बिसोरथ' मोनथिबाय जेनेबा बै गोजानफोरनि थाखाय खोन्थानाय जाबाय आरो भिडिअआव सोरबाफोर गोजाननिया नायनो हागौना ओरैजाय थाबाय बैफ्राव एसे जिरायग्रा बानायनाय दं ओमफ्राय बिनिनो ओरैजाय फैयोबा बिदि नुनो मोनगोन ओरैजाय दालां दङ ब्रिज फिसानो बेयाव महात्मा गान्धीनि लिरनाय दं महात्मा गान्धी नेशनेल रुराल इमप्लयमेन्ट गेरेन्टि ओरैजाय थांबा ब्रिज मोनो आरो फिसानो ओरैजाय बे हाग्रा दं आरो बाउन्डारिया हरै खोमा आरो ओरै थांला बेरायनो फैग्राफ्रा बे हाग्रा फिथोराव बेरायफैयाथ' मा थिग हाग्रा बारि दंबावो जायगाखौ एसे साफा खालामनांगौ बिदिनो आरो ओरै नुनो मोनगोन बिदि ओरै बाउन्डारि दं एसे हाग्रा एसे जायगाखौ साफा खालामाखै नालाय बारा बिदि माबा नुदों आरो ओमफ्राय 1K साबसक्राइब जाबाय 1000 साबसक्राइब आरो शेयार खालामना होबाव माने भिउस फैया नालाय आंनाव मोनसे भिडिअ 100 भिउसानो फैया 100 भिउसानो फैया आंनाव शेयार खालामना हो जायखिजाया जायगाखौ बिदि नुनो मोनगोन नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन नोंथां
ओमफ्राय ओरैजायनिफ्राय बिदि नुनो मोनगोन आरो फबनाय जायगाया बैयाव ओमफ्राय बेयाव दङ मुसुखा ओमफ्राय बैयाव कमप्लेक्स मिथिं दावथिं जायो खोमा आरो जायगाया बिराद मोजां मोनो थाजिम जायगाखौ एसे मोजां साफा खालामना दोनबा मोजां जागौ आरो सिकिउरिटि गैया नालाय एसे मोजां खालामना दोनबा साजायना दोनबा बरिया नंगौ जिखुनु जाया भिडिअखौ एसे सिम्पोल बानायनाय जाबाय बेनिफ्राय नायलांबाय थादो ओरै बबेसिम सहैयो र' दा सहैगोन एसे हेलो एभ्रिवान खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दा दंफैयो गौरां दाउखि पार्क मानसिफोराथ' बयनावबो नुखांजोब्बाय बयनावबो दाउखि पार्क साबैसे मानसि हगारखो फिसा फिसा जेनेबा बयनावबोथ' नुबाय ओमफ्राय आंबो ओरैनो फिसा हाबनो फैबाय आरो ओरैजाय थुलुंगापुरिनिफ्राय ओरैजाय फैनानै बय एसे हाबलांसै होननानै आरो बेजों लामाजों फैनायाव हाबलांसै आरो एसे बावबो देखायनोसै साननानै माबायदि फैनायावनो बेरायखानोसै साननानै बिदि आरो मोजां खालामदों बिदि गेलेनायखौ गेलेग्रा बिराद मोजां दं बिदिनो गोदान पार्क खुलिदों बिराद मानसियानो जेबो बुंनो बङाइगावनाथ' इक' पार्कआ बन्द' आस्था बन्द' खयाखुजिया बन्द' क'क्राझार होसोबोजोबो खोमा दामानि मानसिखौ एसे बुरजा नुदों ज'नो आं जेला सिगाङाव फैयोमोन बिदि फाक्का नङामोन आरो खनसे फैखांबाय आङो बिदि फाक्का नङामोन बिदि साजायनाय गैयामोन फैयोमोन बिदि फाक्का नङामोन बियो सासे लोगो जानो फैदोंमोन फाक्का जाजोब्बाय आरो ओरैजाय बेनो जाबाय गौरां बेलासियाव फैनायखाय थान्दा मोनोलै बरिया मोजां जायगाया मालाबा बेरायनो फै बयबो बेनो जाबाय जोंनि समायना रमायना दाउखि पार्क बिराद मानसि बयबो बेरायनो फैयो गोदान नालाय माने गौरां दाउखि पार्क दाउखियाथ' मा नाम मोनथाय बिनि नामा बावबायलै आङो आसोल मुंखौ जरा सेल्फि लालायनायखौ नुनो मोनगोन आरो फुरा इउ केन सी कापल ओरैजाय थाबाय गौरां बेनिफ्राय ओरैजाय दं पार्क आरोना गौरां पार्क बिदिनो समायना रमायना आरो बिराद मोजां मोनो नै बिदि ओरैजाय नाव सालायनाय नुनो मोनगोन बिदि बट बेयाव 50 रुपिस लायो ओमफ्राय हाबनायाव लायो 10 रुपिस जरा फैबा जिरायनाय मोनगोन आरो बेयाव आरामनो समायना रमायना नैबे उनथिंजाय बिदि नुयो आरो थेंक्स गोजोन्थों गथ'फोरनि मोजां गेलेग्रा दंबाव रेंगा जुद्रुग्रा रेस्टुरेन्ट दङ गार्डेन फिलि रेस्टुरेन्ट बे साइड ओमफ्राय बिनिनो रेस्टुरेन्टनि ओरैजाय नैबाव दङ इउरिनाल बाथरुम जरा नाव सालायदोंलै नै आरामनो बेनिफ्राय ओरै नुहुरो आरो बै ब्रिजआ दहायनिया बेनो ओरैजाय बेनिफ्राय ओरैजाय बेक सोरबाथ' आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां सौफैग्रोखाबाय माने दस्राफोरनि भिडिअबो नुखाबायना गोबां मानसिफ्रानो भिडिअ बानायबाय आंहाबो ओरैनो फैनाय हिसाबै एसे बेरायनो होननानै भिडिअ बानायबाय आरो इन्टारेस्टजों जिखुनु जाया नायलांदो जोबजासे आच्छा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बाय बाय